मथा-मथि $100 जानांगोन आरोना $100 सिंबा फैसाया हाबा $100 साबाथाय माने फैसाया हाबो ओमफ्राय $100 ग्रोबबाबो माने इउटुबनि फैसाया हाबो आरोना दा जोङो मोनसे गिदिरनिया जुदि 10,000 गाहाम 20,000 गाहाम जुदि मोनसे राइडआव जुदि फैसा थाङोब्ला इ 10,000 20,000 फैसाया इ मोनसे मोननै भिडिअ मोना आरो खिन्थु गटायबो भिडिअ लोगो नांनायसो माने फैसाया आर्निं जायो डलार सिस्टेमाव आं दा बड'लेण्ड राइड मारिनो नागिरदों दा आङो बड'लेण्ड राइडखौ माथिं गालै आङो राइड मारिनांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सल' मारिगोन सल' राइड खालामगोन नैबे मा बुस्थु नोंथाङा मिथिगोन ना जाय जाय मिथिगौ कमेन्टआव खिन्थाहर बेखौ मादो बनायनाय जायो नैबे बुस्थुखौ So hello guys, good morning. Hi, hello लोगोफोर आर'नाइ फेमिलिफोर okay. So guys आं दा बरे आरामनो गारिखौ साफा सुबाय फुङावनो ओमफ्राय मैया हराव सिखिरि बाना दंबाय थायोमोन हराव बेनिफ्राय आङो भिडिअ खालामबाय थाबाबो सिखिरिया खाराखै हरनि क्लिपखौ नोंथांमोननो भिडिअ खेबसे खिथानानै आं नाय माबायदि बारदोंमोन सिखिरिया So guys दा ओमफ्राय जेनो जाया मानो गाइस दिनै दा नै मोनसे लकेसनाव थांनो नागिरदों दा जि लकेसन थांनो नागिरदों नोंथांमोनथ' मिथिखाबाय जानांगौ फार्स्ट स्टार्टिं भिडिअखौ नायनानै दा आब'खौ एसे मोनसे जायगायाव लाना थांनो नागिरदों आरोना गाइस जों आब'आ आलासियानो फैदोंमोन दा एसे आब' दांदों जोङो थांना फैनोसै ओमफ्राय गाइस आं मोनसे बरे आरामसे मोनसे लग' बनायगोन इ लग' थागोन आरोना नुकुर ब्लग थागोन ओमफ्राय हाय हेलौ लोगोफोर आर'नाइ स' गाइस एबारनिफ्राय आंनिया मोनसे नाम थाबाय आर'नाइ आरोना गाइस दा फार्स्टआवनो थाव सोनो थांग्रोगोन गाइस दा 200 थाखाल' दङ आखायाव बे 200 थाखाखौ थाव सोग्रोगोन 1 2 3 माने जाबाय थामनिलनि फट' आरोना गाइस दा नोंथांमोना गाजा खिदो साननो नाङा माने आङो फार्स्ट स्टार्टिंआव माने थामनिलाव होनो थाखायल'सो बे भिडिअ क्लिपखौ लादो आङो स्क्रिनशट खालामनानै माने थामनिलाव होसिगोन आरो मानोथो मबाइलजों फट' थिखांबाय थानो भिडिअनिखौनो कपि खालामना लासिगोन खुगाफोरा थाङा ओरै जाबाय थायो खिन्थु खामबाय थाबाथाय एक्सपिरियेन्स जालाङो आरोना दा आं खाननै खानथाम जाबायना भिडिअ होया बेनिखायनो आं माने मा बुंगोन मा बुङा जाबाय थादो माने माथोफोरा थाबथाबाय थादो आरोना खिन्थु बे खानसेयाबो आंनियाबो बिराद बेस्थ' जाबाय थादो आरो बिराद टेनसन जाबाय थादो एकदम भिडिअ सिडिअ होनो मानो माथायानो जायाखै आरोना बारा लामाफोराबो लेथ्रा गोजा ओंखारनोबो बायो एख अखायाबो फिसा फिसा हानाबाय थायो मोजां बाया खिन्थु खालामनो उपाय गैया सोब टाइमावनो भिडिअ खालामबाय थानो हाया मोनसे कन्टेन्ट नोङो गोजानाव थाङोब्ला एसेबां फैसा थाङो नोंनि जानायनिफ्राय नोंनि थावनिफ्राय आरो नों रुम सुम थाहैबाथाय गोबां फैसा आरोना गाइस बेनिखायनो खदाय गिदिंनोबो हाया जि गिदिङो खेबसेयावनो गिदिंबाय राइड मारिबाय दा बिदियावनो सापर्ट होनांगौ आरोना दा जोंनिया मोनसे गिदिंनाया जुदि 10,000 गाहाम 20,000 गाहाम जुदि मोनसे राइडआव जुदि फैसा थाङोब्ला इ 10,000 20,000 फैसाया इ मोनसे मोननै भिडिअ मोना गाइस गोबां मानसिया सानो माने इउटुबाव फैसा खामायनो हायो खिन्थु गटायबो भिडिअ लोगो नांनानैसो माने फैसाया आर्निं जायो डलार सिस्टेमाव दा गोबां मानसिया सोङो नोंनिया फैसाया बेसेबां मोनो मा मोनो खिन्थु मानसिफोरा बे बाथ्राखौ सोङा जे नोंनिया भिडिअ खालामनाया बेसेबां खस्थ' जायो बे बाथ्राखौ रावबो सोङा गासैबो मोनसेल' बाथ्राखौ सोंगोन जे नोङो भिडिअ खालामनाया बेसेबां फैसा मोनो Grab me until I can't stand you. Look at my freak chick, step out and you scared, still I turn sick. दा पुरानो धुप मोनसे लाबाय आरोना गाइस धुपबो लाबाय मानो होनबा दिनै मंगलबार न'आव खाला लगायगोन जोंहा ओंखायनो धुप नांगौ जादों ओंखायनो धुप सुप लाबाय दा गारि गैयामोन थिंगाले इखौसो नायबाय थादों आं गारि बारनायदो माने गैया दे जय जय हो दिनैथ' दारकुसि हाथायानो आरोना दिनै मंगलबार ना दा आरामसे थांनोसै दा नायलांबाय था गाइस ओरैनो मा टाइपनि कन्टेन्ट जागोन बेखौथ' मिथिला जिखुनु जाया ब्लग खालामबाय मोजां बाबा हामाबाबो दा इदिट खालामना नायबासो मिथिखासिगोन मोजां जाबाबो हामा जाबाबो नैयावबो बया एक्सिडेन्ट जाना मानसि थैबायलै हराव मन्दाय गाबबाय थायो दारकुसियाव मालाबा जोंनिया हरनि 12ता 1ता 2ता 3तायावसो न'आव थांनाय जायोना गिनायबो मोनखाङो बोरैबाबो नाङो आरोना एखेबारे मेन बुस्थुआ बेनो स' गाइस दा दारकुसिनिफ्राय पुरा मोनफैबाय थाव सोबाय धुप लाबबाय ओमफ्राय दाने पुरा आरो थांनो जाफिनलायबाय ओमफ्राय दा बेगफोरा पुरा रेडि जाजोब्बाय थ' इथिंथ' सेनथिं लामाथिं माखो सोनो हेलमेटखौ नों ला पुलिस हमबा नांगौ जागोन इखो हेलमेट मोननै नांगौ जायोना डाबल जबाथाय डाइरेक्ट सिंबाय नुबाय सिंग्रा गारि मटर गैयाबा जेबानो गैला नामाब्रा बे बुहुमावला इसोर गारि सारि फानना साइकेलजों लानोसै रेन्जार साइकेल गंसे गाखोबायाव बिथिं थांनो नाय लोगो नङा लामानिफ्राय थांखाबाय होमब्ला आरो ससे थांबावो होनबा नोङो मेन र'डआवनो गाखोना थाहैखागोन दखन र' समायना सिख्ला
स' गाइस दा नै जोङो पुरा न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय सिदा थांनोसै लामायानो थिंगाले बारा मोजां नङामोन होमबाबो थांनोसै नबार उल्था बेसेबां आरो सर्टकाट गिदिंबाय थानो बालाय लांनाय मोनो दा नै नायनो हागोन नोंथांमोना बेगाव पुरा नुकुल ब्लक इनिफ्राय नैबे मोनसे NUKUL इनिफ्राय इउ आंनिया भि जाबाय भि माने इयो अखा नांदोंमोन न ओमफ्राय अखा नांबाय थानायावनो आखाइदो उरलानायावनो बोरैबा थांदों मोजां ज'दै लामाया लेथारथार खिन्थु इयो बोरैबा माइ बारिथिं लांगाब गोलैगोन खिन्थु ओइ बापरे बाप माइ बारिथिं गोलैबासो मिथिगोन नोङो उथिनो बानाय नङा नों माइ बारिथिं गोलैबा हले मिथिखा लामाया जेरैबायदि लेथ्रा आयु बापरे बा गाइस नायनो हागोन नोंथांमोना लामाया मा होनदों बोरमा सोरमा होबाय थायोना लामाफोराव एसे डिस्टार्ब जायो दोनदाफोरा बोरैबा खारथिना बा गारियाव मेरे जाजानो गिनांगो दा नै जोंनि गामिखौ बारै फारबाय बारै फैबाय ओमफ्राय दा नै मोनसे लामा मोनलायबाय इयावबो जि लेथ्रा एखेबारे नैखिनि गामियाथ' खमसे खम बायथ' साफा खालामनो हायो इसोरो नैबेखिनिखौ दैफोरनि लङाखौ माथिबा जावना हरबानो दैया साफा खारो गामिनि मानसिफोरा बारा गुरुत्व होआ दे नैबेखिनिया माने नैबेखिनि गामिया हारसा बर' मिक्सार इनिखायनो माने गुरुत्व होआखै खोमा गाज्रि मोना दे नैबे गामिनि जुदि सोरबा भिडिअ नायदोबा माने जि नंगौ बेखौ बुंदो आरो ना दा आरो नै 15 आगस्तनि दिन मोनफैदो बा गोबां खामानि दङ दा बेनारखौ नैयावनो बनायफैनांगोन तामुलपुराव नैयावनो बनायो बेनारखौ जिथुबा जोंनि लग' बेनारा दा तामुलपुरावबो फैनो दोङो बारा दिन गैलानो खानो आरो 10 तारिख जानाय लोगो लोगो 5 तारिख 15 तारिख 15 आगस्त माला मोनगोन टटखौनो मोननाय नङा दा इनिफ्राय आरामसे खालामनो सानदोंमोन राइडखौ एबार खिन्थु अखायासो हागोन ना माबा अखा जुदि गैयाब्ला एबार खिन्थु बया हिट जागोन आरोना जोंनिया राइडआ मानो होनबा जोङो एबार फार्स्ट टाइम केम्पिं खालामगोन जोंनि ग्रुपआ बिना लासै दखान हैनो थां सोंनो थां स' गाइस माने जोंहा आब' लोमजाबाय थादो बेनिखायनो नायबाय थादो हामां जाबाय मानसियालाय एसे कारा जाबाय आगोलनिस्राय बाय लोमजादों आरो दा बिथाङा जोंनिया अरेन्ज लोंनायदों मोनसे बरिया गोदै कालारनि आं लोङा नोंल' लों बेसेबां लायोलै एथ' केमान बेसेबां लायोबा नैबे मोनसे अआरएसआ 45 no 45 so guys दा बारा गोजान गैला जोङो जितुबा जि लकेसनाव थांनो नागिरदों ओमफ्राय इथिंगाले लामाफोरानो लेथ्रा गोजान नालाय ओमफ्राय दा दखान मोनसे नैयाव दोङो मोजां इयाव अरेन्ज लोंनो नायखाय दा दखानाव गारिखौ लाखिबाय दा आब'खौ लोंनो होनोसै आं लोङा जों आब'ल'सो लोंगोन आरोना माने आं पुरा न' मोनफैबाय एखे मोदला मोनसे आरोना गाइस जानला मानलानो ओमफ्राय जों माने डाक्टार साक्टार एखेबारे बायदिसिना मायाव थांखो दिनै हिसाब गैया बड गिदिंबाय ओंखायनो बारा भिडिअ खालामबाय थायाखै आरो खानसेखालिबो खिथादोंमोन जोंहाबो एसे लोमजाबाय थादों होननानै खानसेखालिबो आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन दा लोमजानाया एसे माने बोरैबा जानायखाय दिनै थांबाय ओमफ्राय दा एसे मोजां जाबाय आरोना गाइस दा हामनाय लामायाव दोङो नैबे मा बुस्थु नोंथाङा मिथिगोन ना जाय मिथिगौ कमेन्टआव खिथाहर इखौ मादो बनायनाय जायो नैबे बुस्थुखौ मादो बनायनाय जायो नोंथाङा जुदि मिथिगौ कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय डेन्जार नैबे खिन्थु नै वाटारप्रुफ वाटारप्रुफ ओमफ्राय इयाव मा दङ नायनो गाइस बुकफ्रुजना जाजोबनांगोन दिनैनि दिनाव उपाय गैया दालिम बेमारि मानसिफोरजों लोगो जाबा गोथाव मोनजायो नै बिनो होननाय जासिगोन दा इयाव दङ दालिम ओमफ्राय नैयाव दङ स्प्राइट बथल आंनि थाखाय लाना फैदो ओमफ्राय इयाव मेथाइ दङ पेकेटनै दा जोङो दालिम मेथाइ इफोरखौनो आरामसे दा साहा फुदुंनानै आरामसे जानोसै ओमफ्राय खिन्थु गाइस इ टाइपनि जुदि ब्लग बनायोबा दैलि ब्लग होनो हायो आरोना गाइस खिन्थु फैसा थाखा गैयाबाथाय मट' ब्लगाव माने गिदिंनायाव दैलि ब्लग होनो हाया माने नैदि गोदो ब्लग न'नि ब्लग जानाय लोंनाय न'आव मा खालामदो मा मादो जुदि इखौ भिडिअ होबाय थायोबा माने बाजेट खमावनो जायो एख' फैसा बाया खिन्थु नों गोजान जायगायाव थांना ब्लग बनायनांगौबा फैसा बायो इनिखायनो दैलि ब्लग लाबनो हाया खिन्थु फैसा बाया नङा बहुत बायो इउटुबाव जिखिनि मोनो माने इफोर थोआ जानो माने इउटुबा डलार सिस्टेमाव फैयोना आर्निङा ओंखायनो बारा मिलायस्लाबनो हाया इ डलारा ग्रोब जाबासो आर्निङा हाबो मथा मथि $100 जानांगोन आरोना $100 सिमबा फैसाया हाबा $100 साबाथाय माने फैसाया हाबो ओमफ्राय $100 ग्रोबबाबो माने इउटुबनि फैसाया हाबो आरोना गाइस दा इनिखायनो भिडिअ मोनसेयाव जोंनिया 5000 गाहाम बा 6000 गाहाम गोजानाव गिदिंनो थांनो जुदि फैसाया खरसा जायोबा नों मोनसे भिडिअआवनो 5000 6000 मोनाना
इयो गथाय भिडिअ'दो मिक्सार जानानैसो मबा बुरजा मोनगोन मायाबा खम मोनगोन इदि जायो आरोना बिनिखायनो नोंथांमोना एसे बुजिनांगौ एसे सापर्ट होनांगौ आरोना गाइस दा जियानो जाया मानो आं बारा बुंबाय थाला नोंथाङाथ' मिथिगोन आरो जाय जाय इउटुब चेनेल दङ इयो मिथिगोन इउटुबनि फैसा माबायदि मोनो माबायदि मोना गोबां खस्थ' जायो मानसिफोरा गोबां सानो आरोना खस्थ'आवनो फैसा खामायनो हायो इउटुबाव ओरैनो फैसा लादो खिन्थु नोङो फैसा खामायनायखौ सोंनो गारना नोङो बेसेबां खस्थ' जायो इखौ सों एबारनिफ्राय जुदि नोंथांमोना सोरखौबा सोङोबा इउटुबाव नोंहा भिडिअ बनाय बेसेबां खस्थ' जायो ब्र आदा बा मादै इदि होननानै सोङो आरोना नों बेसेबां खामायो इदिखौ सोंनो नाङा बेलेग इउटुबारफोरखौ बहुत खस्थ' जायो खस्थ'खौ सोंग्रो इनि उनाव फैसाखौ सों बेसेबां मोनो दा नैखौ लोंनोसै ओमफ्राय साहा लोंनोसै ओमफ्राय बायदिसिना माबा जानोसै थ' बेनो आरोना आंनि इउटुब चेनेलनि दिनैनि माने भिडिअआ बुंनाय बागा ओमफ्राय लास्टआव आं दिनै बुंनोसै आंनि मेन टपिकआ दिनैनि भिडिअ मामोन स' गाइस आं दा बड'लेण्ड राइड मारिनो नागिरदों दा आङो बड'लेण्ड राइडखौ माथिं गालै आङो राइड मारिनांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बे बड'लेण्ड राइडआव आङो सल' मारिगोन सल' राइड खालामगोन थ' नोंथांमोना कमेन्टआव खिथा मा जायगायाव आङो बड'लेण्ड राइड मारिनांगौ आं मोननैसो बर' गामिफोरखौ माने एक्सप्ल'र खालामगोन नोंथांमोननो देखायगोन बर' गामिफोरखौ भितुरफोराव मारै हादानफोराव मादि दोङो आरो ओरैनो जागा जागा मादि दोङो स' नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना मा जागानि भिडिअ नायदों कमेन्टआव बरा आरामसे खिथाहरबानो जाबाय दिनै भिडिअनि टपिकआ बेनोमोन आरोना गाइस स' नोंथांमोना एसेबो बुजिखाबाय जानांगौ दा बड'लेण्ड राइडखौ आं माला मारिगोन माला मारि आं जिखुनु जाया नोंथांमोननो खानसे सिगाङाव आपडेट होगोन दा मा जायगायाव थांग्रोनांगोन नोंथांमोना दिनै आंनो आपडेट होग्रि आङो बड'लेण्ड राइडखौ माबे जायगायाव मारिनांगौ गाइस अके